सोमखोर आं फैफिनबाय मा औ सोमखोर आं फैफिनबाय मा प्रिया नों फैफिनबाय औ सोमखोर प्रिया नों फैफिनबाय आं दिनै जोबोर खुसि प्रिया आं दिनै जोबोर खुसि सोमखोर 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 नै आं लोगोखौ लायनो थांदोंमोन हा नोंहालाय बहा थांनाय ओइ सोमखोर सोमखोर माखौ एसेबां नायगोमाखो दे थांदो सोमखोर दे Enemies ahead! ओ भाई माथो फेसबुकखौ अन खालामबानो जरा जरासो फट' नुयोब्रा औलै बेफोरखौ नुब्लानोथ' गोसोफ्रा दुखु मोनो बेनिखायनो आं बे फेसबुकखौ आनइनस्टल खालामना मा बुंबावनोलै दानि जुगा बिदिनो सोलिबोगासिनो आरो बे फेसबुकाव सिंगेल पस्ट होना लानोसै बेनिफ्राय सानै साथामजों लाइन मारिबाय थानोसै आंहाबो गोसो थोनाय थानायमोनब्ला सेलफि लानानै फेसबुकाव जरा फट' होनानै लागौमोनलै गैयाबालाय माखौथो दोननोब्रा सोर सासे लाभारफोराथ' फेसबुकाव जरा पस्ट होनानै बेस्टि गेदेर लाभार जानो हानो औ नंगौथ' आरो बेबायदि जरा जरा पस्ट होब्लासो मोजां मोनज्लायनाय जायो नामा दानि सेंग्राफ्रा माथो हाबा जाखांनाय हिनजावखौनो लाना खारनायखौ नुयोलै आरो बै बोरायफ्राथ' उन्दै उन्दै सिख्लाफोरखौनो लासिं सिं समाजानो गुबुंलेसै नङा माथोब्रा बाथौलै बेफोरखौ थांसै माखौ एसेबां नायगोमानाय है जेबो नङाहाय मा बियो आंनि उन्दैनिनो लोगो सोमखोर जोबोर मोजां जों सानैजों उन्दैनिफ्रायनो गेलेना देरबोनाय नों बेखौ मेगन खेबबाय नङासै है फाग्लि मा बुंलाबायो नोंबो Yes. हेलौ सोमखोर नोंखौ प्रिया लोगो हमनो लिंहरदोंमोन नाथाय मानोबा लेंहरखो जोमै नों फैदोल' सोमखोर बै बिफांनि सेराव औ दे जागोन मालाय भाई एक्ट्रेसआ लिंहरलायबाय नामा बा मालाय लिंहरलायबाय नङालै भाई बै जोमैनि लोगोआसो फैलायथो नों जफायथ'दो आं थांथ'नोसै दे प्रिया नों मोनफैनायखौबो जाबाय नामा जायाखै नाथाय मानो लिंहरामोन प्रिया सोमखोर आं नोंनो फंसे खोथा बुंनो होननानैसो फैदोंमोन दे बुं मा खोथा नाथाय नोंबा गनायगोन ना गनाया आं माबोरै बुंनो दा दे बुंदो दे सोमखोर आं नोंखौ नुजेननायनिफ्रायनो आंनि गोसोआ मानोबा नोंखौल' हास्थायनाय जाबाय आं अरायसम नोंनि जाना थानो लुबैयो प्रिया नों बेफोरखौ मा बुंदों औ बियो सैथो सोमखोर नाथाय प्रिया आंहा नोंनो अननायनि अनगा होनो हानाय जेबो राहा गैया आं सासे बेकारसो थार मोजां मोनलायनायाव बेफोरनि जेबो गोनांथि गैया थार अननाय आरो फोथायनायनिसो गोनांथि दङ I love you सोमखोर I love you so much I love you too प्रिया नोंखौ
बेबायदि गेलेफैना नोंखौनो नागिरो साला जानाला नोंसोरनि थाखायनो आंहासो न'आव थाबा खालि खामानिल' खामानि मावनांगौ जायो बेनिखायनो आं न'आव थानो बाबाय हिनजाव थानायमोनबा उन्दु जाबाय थासिगौमोन आं हे सोर हिनजाव सासे मोनथारथोंसैलै आं ओइ साला सैमा हिनजाव नांगौ नोंनो मा जाखो बेलाय फनबो हराखै मेसेजबो हराखै ना माबाफोरसो प्रब्लेम जादों ना आंखौसो गाज्रि मोनबाय हेलौ हेल' सोमखोर मा खालामदों माथो दिनैसो एसेबां गोबाव फन खालामबाबो मेसेज खालामबाबो रिप्लाइ गैयामोन सरि सोमखोर आं एसे बिजियाव दंमोन अ नों माब्रै दं प्रिया आं मोजाङैनो दङ नों आंखौ लोगो हमनो फैनो हागोन नामा औ हागोन प्रिया नोंखौ लोगो हमनायाबो गोबाव जाबाय नाथाय बबेयाव बै जों लोगो हमलायग्रा दैसानि दालाङाव अ जागोन दे आखाइ नोंनि आखाइ हमना बेरायग्लांनो लुबैयो साला डिस्टार्ब खामानियानो जोबनो थांला आंना दै हाब्रु नांलाजोब्बाय गस्लाफ्रा नोंनि थाखायनो मोनजादोथ' साला आदारखौ बै बिमा सासेयाबो आंखौल' मोनो खामानि मावनो मालै भाइ मा खालामदोंलै नुवाखै नामा बे हाब्रुआव डान्स मारिगासिनो आङो थोद बेफोरखौनो रागा जोंनो नामा मावखानांगौब्रा इफोरखो दे दा सामाव फाय दे थांगासिनो सफैबाय प्रिया आरो नों हारसिं औ सोमखोर नाथाय नों गाज्रि दामोन आं नोंनो फंसे खोथा बुंनो होननानैसो फैदोंमोन माखौ गाज्रि मोननो दे बुं मा खोथा सोमखोर नों आंखौ बावगारदो आं नोंनि साननैसोनि आलासि बादिसो जाबाय मा नों आंखौ ओरैनोसो बुंदों दा नङा सोमखोर आं नोंनि नंलिया गुबुननिसो जासिगोन मा प्रिया नों बेफोरखौ मा बुंदों औ सोमखोर बियो थार आंनि आइ आफाया जुलिनि रादायबो थि खालामखाबाय आरो बियो जबबो मावोनो अ अब्ला बियो जब मावनायखाय आंखौ नागारलांसै बिदि नङा सोमखोर नों आंखौ बावगारदो मानो प्रिया आं नोंखौ माब्लाबाबो बावगारनो हानाय नङा आंखौ निमाहा होदो सोमखोर सोरनि लामा नायदों नोङो खाफालाव फोथा थुलायनानै बेसे सिन्था नेनानैनो फैगोन फैया बियो दिनै नोंखौनो नायनो थाङो बेलासि समावनो एखनब्ला नायहरो नोंबो आङो नायहरबानो लाजिनानै नायहरफ्लासै आं जेराव सानो मोना लेंगोन नों आंखौ नोंनि सेराव लाजिनानै नायहरफ्लासै आं जेराव मेराव सानो मोना लेंगोन नों आंखौ नोंनि सेराव
मिजिङानो सोमखोर आं फैफिनबाय मा औ सोमखोर आं फैफिनबाय मा प्रिया नों फैफिनबाय नों फैफिनबाय औ सोमखोर प्रिया नों फैफिनबाय आं दिनै जोबोर खुसि प्रिया आं दिनै जोबोर खुसि सोमखोर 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 नेबाय थायो नों जेराव जायनि थाखाय फैला बियो दिनैबो फान्दायलांबाय बेफोर गासिबो आंनिनो गोरोन्थि जोब सोमखोर बै समाव आं आइ आफानि खोथाखौ गनायालासेनो नोंखौ गारना थाङामोनब्ला दिनै नों बिदि जानांनाय नङामोन नेबाय थायो नों जेराव जायनि थाखाय फैला बियो दिनैबो फान्दायलांबाय फैगोन नों समफोरबो मिजिंथिना बुजिया नोंनि लाइमोन